खुलुमबाय लोगोफोर बिटिआर इनफो स्टुडिअ इउटुब चेनेलनि अनसायगिरि नायगिरि नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिदों। दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे इउटुबनि सोमोन्दै मोनसे गोदान आपडेटनि सोमोन्दै नोंथांमोननि गेजेराव आं फोरमायथिनो होननानै फैबाय। नोंथांमोननो सिगाङावहाय इउटुबनि सोमोन्दै आङो फोरमायैया गोबाव जाबाय। नाथाय बे मा दा नैबे गोजाम बोसोर 2022 मायथाइया जोबनो थांगासिनो दङ। बेनिफ्राय गोदान मोनसे 2023 जेनाखि बोसोर गोदाना फैगासिनो दं। आरो नैबे 2023 बोसोर गोदानाव इउटुबा गोबां माखासे मोजां आपडेटफोर लानानै फैगासिनो दङ। आरो बे गोदान आपडेटखौ दिनै आं नोंथांमोननि गेजेराव होनो होननानै आं दिनै बे भिडिअखौ बानायदों। मानोना जोंनि गेजेराव बर'फोरनि गेजेरावबो गोबां माखासे इउटुबारफोरबो फैबाय। स' बेस्ट अफ लाक नोंथांमोननि थाखाय। मानोना दिनै जों मिथिदों गोबांथार माखासे मानसिफ्रा दिनै इउटुबनि गेजेरजोंबो गावनि माखासे लाइफखौ दैदेनबोनो हानाय माखासे सुबिदाखौ इउटुबा खालामनानै होदों। ओंखायनो इउटुबाव गोबां माखासे स्ट्रिक्ट माखासे रुल एन्ड रेगुलेशन्सफोरबो दङ, जायफोरखौ जोङो फल' खालामोबा नोंनि चेनेला गोलाव थांगोन। आरो जुदि नों बेखौ फल' खालामाबालानो जुदि नोङो चेनेलखौ सालायलांबाय थायोबा नोंनि चेनेला भिउस खामायदोंब्लाबो दसेनो बरबाद जाफिनगोन। स' बेनिखायनो माखासे गाइडलाइनफोरखौ जोङो नायनांगोन। मानोना इउटुबा मोनसे ओरैबायदि प्लेटफर्म, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथाङा नोंथांनि न'खरखौबो दैदेननो हानायनि माखासे पलिसिफोर दङ। नोंनि माखासे रोंगौथि गियानफोरखौ दिन्थिनो हानायनि माखासे सुजुग आरो सुबिदाखौ इउटुबा दिनै नोंथांमोननो होदों। स' नोंथांमोनाबो एसे जोंनि माखासे बर' हारिनि गेजेरावबो एसे बर' फिसा हिसाबै माखासे मोजां माबाफोरखौ बाथ्राफोरखौ शेयार खालामनो हागोन। नोंनि गोसोनि मोन्दांथिफोरखौ शेयार खालामनो हागोन। स' फैदो अब्ला नोंथांमोननि गेजेराव मा आपडेट खिथानो नागिरदों। मानोना 2023 जेनाखि बोसोर गोदानावहाय गोबां इउटुबाव आपडेट लाना फैबाय। फार्स्ट आपडेटखौ बुंनो नागिरदों आङो जा नोंथांमोना दा इउटुबाव गोबां सर्ट भिडिअ बानायो नङा होमबा? सर्ट भिडिअ आं सिगां समाव एसे बुंदोंमोन। सर्ट भिडिअ जायफोर खालामो बिथांमोननि थाखाय मोनसे माबा जाबाय आरोना, बिराद गिदिर मोनसे अपरचुनिटिस सुबिदा फैबाय। मानोना सर्ट भिडिअ बानायनो जायफोरनाखि सम गैया आरोना, सम गैयिनि थाखाय मोजां आरो बे। मानोना जोङो सर्ट भिडिअ होनना बुङोबा इउटुबाव गुसुं भिडिअ खालामनाय माने हमनानै लादो नोङो 60 सेकेन्डनि ओरै गाहायाव जायफोरनाखि सेकेन्डआव भिडिअ बानायो बिसोरखौनो मा बुङो सर्ट भिडिअ खालामनाय जायो। दा बेवहाय नों 5 सेकेन्डनिबो भिडिअ बानायनो हायो, 10 सेकेन्डनिबो भिडिअ बानायनो हायो, 15 सेकेन्डनिबो भिडिअ बानायनो हायो, बा बेफोरबायदि फिसा गुसुं सेकेन्डनि नों भिडिअ बानायनो हायो। आरो बेनि गेजेरजोंबो नोङो इनकाम बानायनो हागोन। मानोना 2023 नि फेब्रुवारिनि गेजेरनिफ्राय बे मोनसे अपसन फैसिगोन, मनिटाइजेसन अपसना सर्ट भिडिअ फैसिगोन। दिनै आंनि भिडिअआव दङ गोबां माखासे आङो सर्टबो भिडिअ आपल'ड खालामदेरदों, बावहाय मनिटाइजेसन टेबा अन जाखाबाय। माने बेखौ अन माने बे फैबाय आरोना, बेखौ अनल' खालामनांसिगौ। दा आं बेखौ अन खालामथ'नो हाया, मानोना फेब्रुवारिनिफ्रायसो बे जासिगोन। मानो बिथांमोनाबो जे सर्ट भिडिअआवहाय एडभार्टाइजखौ हरसिगोन आरो। दा ओंखायनो नोंथांमोननि थाखाय जायफोरनाखि सम गैया 30 सेकेन्ड बा 10 सेकेन्ड 11 सेकेन्ड जायफोरनाखि भिडिअ बानायनो सर्ट गुसुं खालामनो हायो बिथांमोननि थाखाय बे सुबिदाखौ मोनबाय। आं नोंथांमोन मिथिबाय। आरो बे जाहैबाय मा आं नोंथांमोननो होनायदों नैबाव जोङो प्लास बटमाव जों नायबा नुखागोन बावहाय मा अपसनफोर फैदों। बावहाय नोंथांमोना नायबा नुखागोन आरोना। बावहाय नुदों फार्स्टआवनो जाहैबाय जोंहा क्रिएट मानि सर्ट भिडिअ होननाय दंखायो, आपल'ड भिडिअ। आरो बे जेब्लानाखि नोङो आपल'ड भिडिअआव नोङो क्लिक खालामनानै आपल'ड भिडिअखौ नोङो जेब्लानाखि क्लिक खालामनानै हमना ला नों आपल'ड भिडिअ खालामबाय मोनसे भिडिअ, जायखिजाया मोनसे नोङो भिडिअ सेलेक्ट खालामबाय। साप'ज हमना लादों आं मोनसे भिडिअ लाबाय, गोलाव भिडिअखौ लाबाय। ओमफ्राय गोलाव भिडिअखौ लानाय लोगो लोगो नै बेवहाय इनटु सर्ट होननाय मोनसे फैगोन आरोना, अपसन फैखागोन। मानोना नों गोलाव भिडिअनिफ्रायबो नोङो सर्टआव खालामनो लांनो हागोन। बेखौ नोङो सर्ट खालामनोबो हागोन आरो, मानोना डाबल नोंहा इन्टारेस्ट मोनबाय आरोना। अबेबा मोनसे इन्टारेस्टिं फेक्ट दंबा बा गुसुं मोनसे जादोंबा नों बेखौ दानस'नानै सर्टआवबो होनो हागोन आरोना। दा बेफोरबायदि सुबिदाखौहाय इउटुबा होबाय। आरो बिनि अनगायैबो नोंथांमोननो आं खिथाबावनो नागिरदों, आं इउटुबाव थांफिननोसै। नोंथांमोननो आं खिथाबावनो नागिरदों इउटुबावहाय थांनानै जेब्लानाखि जोङो प्लास बटमाव थुफिननानै नायगोन होनबा नै ग' लाइभथ' नुखाबाय। ओमफ्राय जानो ग' लाइभ टुगेदार। दाना नोङो सोरबा सासे इउटुबारखौबो लाफानानै नोङो खेबसेनो लाइभआव फैनो हागोन आरोना, लाइभ भिडिअ फैनो हागोन। स' बे मोनसे अपसनाबो जोंनि इउटुबाव फैबाय। ओरैबायदि मोनसे सुबिदा होदों आरोना मानसिफोरखौहाय, बिराद सुबिदा होबाय। स' नोंथांमोननि थाखाय बेयो मोजांनि खौरां। ओमफ्राय नों बाहाय मा होनना बुङो मा होनना बुंदों एड्स टु इउर स्ट'रि, बेथ' सिगांहाय दंखायो। माने नोंनि माखासे काहानिफोरखौ नों बाव लिरनानै होनो हायो, जे नों फेसबुकफ्राव लिरो नङा होमबा? स' नोङो इउटुबावबो लिरनो हागोन आरोना, बेयो कमिउनिटि टेबाव फैगोन। ओमफ्राय मा होनना बुङो क्रिएट ए पस्ट, नोङो मोनसे पस्टबो होनो हागोन आरो नोङो बहुत फलबो खालामनो हागोन। ओमफ्राय बेवहायनो मोनसे निउ गोदान आपडेट फैगासिनो दङ। बे आपडेटआ जाहैबाय मा इउटुबाव मोनसे कर्स फैसिगोन आरोना, बे कर्स मोनसे अपसन फैसिगोन।
बेयो जानुवारिनिफ्राय हयथ' लन्च जासिगोन इउटुबारखौ अलरेडि फोरमायखाबाय बेवहाय नोङो बे कर्सआव नोङो दाना नोङो माखासे कर्सफोर खालामनानै बे कर्सखौ नोङो दाना फाननो हासिगोन आरोना आजिखालि मा दिनैनि मुगायाव टेक्न'लजि जुग हिसाबै गोबां मानसिफ्रा टेक्न'लजिखौ बाहायनानै गावनि माने रोंगौथि गियानखौहाय बारायनो हादों नङा होमबा आपग्रेडबो खालामना लानो हादों आरो बेबायदिनो माखासेफ्रा मा जादों टेक्न'लजि जुग हिसाबै टेक्न'लजिखौ बाहायनो रोङैनि खाथियाव माखासे लाइमोनफ्रा टेक्न'लजिजों बुसोमनानैबो दोनजादों स' बेनिखायनो जों बेफोरनि सायाव जों खोब गावखौनो जों सांग्रां खालामनानै जों लानो नांगोन बेखौनो आं नोंथांमोननि गेजेराव फोरमायनानै होबाय मिजिंथिबाय नोंथांमोना निसय मिथिबाय दिनैनिफ्राय नोंथांमोनहाबो सम होनो हायोबा इउटुबाव सम होदो दिनै नोंथांमोननि सायाव आं बेखौनो फोरमायथिना होनो नागिरदों दिनै आंनि सम होनायखौ गोबां मानसिफ्रा सोंदों आरो नों बोरै सम होयो होननानै दिनै आंथ' मोनथाम ब्रै खामानि मावो थेवब्लाबो आङो मारै सम होयो हयथ' निसय नोंथांमोनाबो एसे मिन्थिखागौ मानोना दिनै मोनफ्रोमबो खामानियावनो हार्ड वार्क खालामनांगौ जायो जोङो बानो मोना जों गावखौ मालाबाबो जोङो मा खालामनाङा बानायखौ जों दोनथ'थारनांगोन मावनांगोन नोङो समखौ बिनि थाखाय नों होथारनांगोन खेबसे अब्लासो नोङो साक्सेस जागोन जिउआव थ' बेबायदि खालामबासो जिउआव साक्सेस जालाङो ओंखायनो मिजिंथिदों नोंथांमोनहाबो साफा जिउआव साक्सेस जालांगोन आं बेखिनिखौ मिजिंथिबाय आरो नोंथांमोनहाबो जायफोरा दा गोदान एबा जायफोरनाखि गोजाम इउटुबारफोर दं नोंथांमोनहा मोजाङै गावनि चेनेलावहाय जेबो प्रब्लेम गैयाजासे दैदेनलांबाय थाबानो जाबाय निस्सय नोंथांमोनाबो उननि समाव साक्सेस जागोन लाइफआव आं बेखिनिखौ मिजिंथिनो हायो दिनै बेखिनि भिडिअ बानायनानै नोंथांमोननि गेजेराव बेखिनि इउटुबनि सोमोन्दै जेनाखि मेसेज निउ माखासे आपडेटनि सोमोन्दै मेसेज होनाय आं बेखौ एसेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय थेंक इउ